सांग्रां जा फैगासिनो दं खैफोदनि मुङाव माइसाङा माबे माइसाङा आरो माब्रै खैफोद जानो हागौ बे माइसाङा सांग्रां जा बे माइसाङानो जाबाय थाद'नाय गैयै हरखाबै फैनाय बारहुंखा बोथोर बिगियाननि सिगांग्रो फोसावनाय बारहुंखा माइसाङा गोबां रायजोआव खहा खालामनो हागौ बेनि थाखायनो माखासे रायजोआव गासै 118 ट्रेनफोरखौ केन्सेल खालामनाय जागोन बिदिब्ला साननानै नाय बे माइसाङा माब्रै जागोन आरो बे बारहुंखा माइसाङा सौदावबाय बेनि गोहोमखौ तामिलनाडुआव नुनो मोननाय जादों चेन्नाइनि गोबां ओनसोलफ्राव गोबां अखा हागासिनो दं मानोना बारहुंखा माइसाङा बोरिमानि खाथियाव सौफैगासिनो दं अखा हानायनि जाहोनाव गोबां ओनसोलफ्राव दै लोमसावनाय नुनो मोनदों गोबां बिफां-लाइफां एयारपर्टफ्राबो सिलिंखार जादों भारतारि बोथोर बिगियान बिफाना तामिलनाडु आरो उत्तर प्रदेशआव बारहुंखानि सोमोन्दै सांग्रांथि फोसावदों बे बारहुंखानि गोहोमखौ गोबां रायजोफ्राव नुनो मोनदों भारतारि बोथोर बिगियान बिफाना उत्तर प्रदेश आरो खाथि खालानि तामिलनाडु बोरिमाफोरनि थाखाय मोनसे बारहुंखानि एलार्ट फोसावदों बे बारहुंखानि मुंखौ माइसां दोननाय जादों IMDनि बादिब्ला बेंगलनि सायाव गाहाय नारसिनथाय ओनसोला 2 डिसेम्बराव मोनसे गोथौ नारसिननायाव सोलायदोंमोन फैगौ 12 घन्टानि गेजेराव बियो बांसिन गिख्रंथाव महर लानो हागौ बे माइसांनि थाखायनो आलुन्डर तिलाई गंगानगर साबवे बादिखौ बन्द फोसावबाय तामिलनाडुआव गोबां अखा हानायनि जाहोनाव चेन्नाइआव दै लोमसावदोंमोन आलुन्डर तिलाई गंगानगर साबवेआ दै लोमसावनायनि जाहोनाव बन्द जादों साबवे बन्द जानायनि जाहोनाव गोबां गारिफोर दैजों बुखार लांजोबजागासिनो दं सांग्रां जा फैगासिनो दं खैफोदनि मुङाव माइसाङा माबे माइसाङा आरो माब्रै खैफोद जानो हागौ बे माइसाङा सांग्रां जा बे माइसाङानो जाबाय थाद'नाय गैयै हरखाबै फैनाय बारहुंखा बोथोर बिगियाननि सिगांग्रो फोसावनाय बारहुंखा माइसाङा गोबां रायजोआव खहा खालामनो हागौ बेनि थाखायनो माखासे रायजोआव गासै 118 ट्रेनफोरखौ केन्सेल खालामनाय जागोन बिदिब्ला साननानै नाय बे माइसाङा माब्रै जागोन आरो बे बारहुंखा माइसाङा सौदावबाय बेनि गोहोमखौ तामिलनाडुआव नुनो मोननाय जादों चेन्नाइनि गोबां ओनसोलफ्राव गोबां अखा हागासिनो दं मानोना बारहुंखा माइसाङा बोरिमानि खाथियाव सौफैगासिनो दं अखा हानायनि जाहोनाव गोबां ओनसोलफ्राव दै लोमसावनाय नुनो मोनदों गोबां बिफां-लाइफां एयारपर्टफ्राबो सिलिंखार जादों भारतारि बोथोर बिगियान बिफाना तामिलनाडु आरो उत्तर प्रदेशआव बारहुंखानि सोमोन्दै सांग्रांथि फोसावदों बे बारहुंखानि गोहोमखौ गोबां रायजोफ्राव नुनो मोनदों भारतारि बोथोर बिगियान बिफाना उत्तर प्रदेश आरो खाथि खालानि तामिलनाडु बोरिमाफोरनि थाखाय मोनसे बारहुंखानि एलार्ट फोसावदों बे बारहुंखानि मुंखौ माइसां दोननाय जादों IMDनि बादिब्ला बेंगलनि सायाव गाहाय नारसिनथाय ओनसोला 2 डिसेम्बराव मोनसे गोथौ नारसिननायाव सोलायदोंमोन फैगौ 12 घन्टानि गेजेराव बियो बांसिन गिख्रंथाव महर लानो हागौ बे माइसांनि थाखायनो आलुन्डर तिलाई गंगानगर साबवे बादिखौ बन्द फोसावबाय तामिलनाडुआव गोबां अखा हानायनि जाहोनाव चेन्नाइआव दै लोमसावदोंमोन आलुन्डर तिलाई गंगानगर साबवेआ दै लोमसावनायनि जाहोनाव बन्द जादों साबवे बन्द जानायनि जाहोनाव गोबां गारिफोर दैजों बुखार लांजोबजागासिनो दं